ma ubo khlainai ro bai contact khlainai aw sara nang na hata Saito ge aw sara betlai tam nango mo man thoge খুব কষ্ট ke mo ang jojo khlainai mang khaw sara taw sibai jala district nang distributor nok nang khaw sara nai mon aw sara ni maximum dam hani no kom mone 800 per kilo ge tok tike 50 টাকা piece ge bini mi gunogot angke bono rugba sojingya kaisa rok kono hamni wan bono rug kono mane dati no hamta mono vaccine rima to nai vaccine dikhake aba hamu kham ar tasara bintam tamo ngake bini je sori rok thi kom mara oblo saka thi baru abni pore je ta skin ni problem o skin problem robo mo saka hamo hapani bo hamo gastric apti rok te kidney robo hamu ni nai boro mono রিচার্জ খালাইবি খেতা আর বই খুব কষ্ট করে যোগাযোগ খাইনে ম তাওসিনি হানে বাগैनो सिनि सिबाइजल डिस्ट्रिक्टनि बागै बा सार्टि बारायजेन बयनि सिम যোগাযোগ खालायनो हारि दं आरो नक जुदि चारा नाखांका आनेव आन्द माननाय नक जेफोर कोन सा कान कल खायदि पुं खालायदि ए खुब मान थगिया म माने मासाव इयो साप्ताव बद आं बुकिं खालायमानि 4000 खालायमानि बुदा 2000 फाय माने सेगलायमा सारा इन्डियाव माने सेगलायमा राखि दं ताव जराव अन बगै ताखुरक नक जुदि नाहाके आन नम्बर कल खालायदि आन नम्बर 9862 994140 हमबाय ताबुसाक जरा बुसुक दं आरो टक साबुसार अ आन ताव तो दिया तु माने ते 100 दंसि मोटा मोटी सेल खालाय रहबाय किया इके चेनेल न बब बालका जा बिजिंनि दंमोन आं बनो समय गैमले जरा माखा तेसु आं तबांखे नन फुरुंनाय टक सामासार रंगि दाम र बुसुले का टक सामासन दाम टक सा जरा तो आं आरो वान दुइ दिन दिन के इको 150 टाका फालो आर कट तो खालायमे कथा खुना फार्म नि आबरो बरो हना से कट के बरो टक नि पुरा खाइन मान बो आर न जुदि नाय के म देसी हाके ब रि दं मन फेगै रि दं मता बैसिन मन पुरा न मा सारक नाय इके क्रसिंग नि बगैनो सिं बेले किरु मन क्रसिंग थागा टक नि दाम करि थानाय आर बगै न जद सब बन फेगै नि जुदि रि दं माखा जाता इके ताबु अरो निनि तिनि हाय सालो खर बुसुक निनि अ टक सारनो पाइने र आन तिनि लगभग 15 জন आङो आं रेजिस्टार नाखि 15 জন मतन थांगाय थांगा अलरेडी गे तावते बो का बड़ कल खाय दङ आं बगैनि से आं नं थनि बयमु न जुदि नाखाके आन नम्बर कल खायने न जेहु कोन बुकिं खालायमोन अ थाइनि जाके मुगा आरे बसि कलिनि बिसनाम बन्स इकोता नियर बाय सिनि पिडब्ल्यूडी अफिस एडीसी पिडब्ल्यूडी अफिस अजा ठीक আছে सिनि दानवारति बिनो ताफुकनो आंबो हठातके ताबुनो खोनावो ताबु खोनाखांके नानि जामारक सावंगबा नायगा नायफायदि इंगबा लांखानानै मा फायका ओमबाय अमन बेलाय बिथिसे सुगार ते प्रेसार बागै खूब काहाम किडनी रग सिनि साखसरिन बागै बेलाय काहाम टक मा मान फायका ने म आरो ताबु खोनागा थासिमा सिन ताफुक बिजय बिनार जेकोन टाइमो नर फुन फायका माननाय अन बागै सिं अम हायराव गिरना नांगौ खूब काहाम म अम टक बेलाय काहाम मा मान फायका मनमानन बेलाय कठिन इके दारा नों अरो तिनि मा बुसुक टक सा पाइदला आरो 10 टा पाइखा 10 टा 1500 टाका तलां हाटा इके लुकरनो ताम कयना बुजुं बा साना बुजुं लुकर नय को महाय खलायनो पाइफैबाय दिता पाइफैनाय रिबाय दि रिनाय बिथि सिंगबा मतो चाखांके मतो कोनो बिया हालियो मानो 1000 टाका रो केजि चलि दङमो कम मानि न या बाहायता इके दा नोंके बरनि फाइ पाइफैका नों इको अरनि न राजा सौमुनि नि मास्टार फारानि न दारान मुंखा आके बारेन्द्र देव बर्मा हमबाय